Mấy लोगोफोर नै बोनानै लाबोबाय बोनायखौ खिथिस्लाबनो हायासै ओमफ्राय दा सायनोसै आं सायनोसै लाखाजोब्बाय हे नांगोना ना सायनोसै आं दानिया फुख्रिनि नाया देरथाराखै जानिया नुनो मोनाखै आं दिनै दुगैनोसै नाया सायखांबाय दासो सुखांबायबो आङो हाय लोगोफोर बयखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव फ्रेन्डसिना ब्लगाव आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय गासैबो सायखांबाय मा खालामदों नोंनियाव बाबु ओइ खोदै लायनो थांसै आरो आं दा खोदैजोंसो जागोन जाजोबनानै लोगोफोर अरदाबाव संनो फुदुंनांबाय फुदुंगासिनो आं दा साहा हैनोसै इसोरनो मिस्ट्रिफोरनो Này, đi cho phải. Hama. Xuống nữa, chị chỉ xuống nữa. Cái đồ bác sĩ đồng thun mà giờ nó cả lấy ủi ta bố phút đồng này bị thế nào bơ hala gửi ba mà khăm मानसम ख गुदुंखाय सोमबाय फुरियावसो लोंबावलै जोंहा ना फुरियाबो एनै गोथाव नंगौना नङा आबै गोथाव जादों जायाखै बिदि साजानानै माबोरै जानांगौ आं मिथियो nyanyo Nala kawan. Itu juga nala kawan. Mun karyana ka. Gasing dong. Salah ya, kasih tuh dong. Jangan ada. Sebentar. गोदौबायानो जोंनिया खोदै ओंख्रिया खोदैजों नाजों गोदौगासिनो सोलानाव थांदोंमोन आनैलानाव एमान लेथ्रा जाबाय हे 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 गोलैगोन बांलाया दा ए दासो फैदो इयो बिबु बेलेगाव थांदोंमोन ज' इयाव ज' मा लाबोदों र' नै बुंबाय नै दुकान